देख्लांलाय लांदो माबा देफेरा नालाय रोङा हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रोनानै थाबाय आरो बर्थडे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना इसोरनि उनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै आङो माब्ला ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव दिनै सानसेनि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दिनैनिफ्रायथ' मागोआनो नङा होमबा लोगोफोर हेपि मागो दमासि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो इउटुब फेमिलि नोंथांमोन ओमफ्राय माने आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर साहा फुदुंगासिनो दं आं लोगोफोर दायो माने जोंहा माने दिनैनिफ्राय हाजिरा लगायदो नालाय लोगोफोर माने मा होनो लेट्रिन लुनाया जा कमप्लिट जायाखैमोन नालाय सिगाङाव देखायखादों आङो भिडिअ जाय आंनि भिडिअखौ नायदो बिथांमोना मिथिखागोनखा ओमफ्राय लेट्रिना माने जोंहा कमप्लिट जायाखैमोन ओमफ्राय इसे दंबावोमोन आरो मावनो गोनां ओमफ्राय दिनैनिफ्राय माने मावदो आरो लोगोफोर दिनैनिफ्राय सुरु जागासिनो ओमफ्राय दा आं बिथांमोननो माने साहा फुदुंगासिनो नै गाइखेर साहा गोमो फुदुंगासिनो दं आरो लोगोफोर आङो लाल साहाखौ लोंलायानो आरो गाइखेर नङाबाथाय ओमफ्राय मिथायाबो नै मिथाइखौबो माने बिस्कुटखौ जालायानोहाय लोगोफोर बिस्कुट मेथाइ जालायानो इसोरो ओमफ्राय नै काटा निखि ओमफ्राय भुजिया ओमफ्राय बिदिनो माबा माबि मिथाइ लाबोबाय आरो लोगोफोर बिस्कुटखौ जाया आरो होननायखाय ओजोंहाय नै फिथा देनायनि लाहार फाहार जाबायानो जोंहा लोगोफोर बिजावजालि मोना माने फिथा देदो ओमफ्राय आइयाबो देदो आरो लोगोफोर ओमफ्राय फिथाखौ माबा माइरंखौ हरावनो सोमना दोनखादोंमोन आरो लोगोफोर माइरं गोसोमबो ओमफ्राय माइब्राबो आरो नै ओमफ्राय बेसे गोबां जागोन मा बेसे गोबां जागोन मनानै मानसियाबो गोबां नालाय लोगोफोर मनानै आरो माइरङा ओमफ्राय मनासे देखांबायनो आरो बयबो बिदिनो जमा जमा जालायो नालाय लोगोफोर ओमफ्राय दा देगासिनो दङ आरो इसोरो सोर सोरा फिथा देखो लोगोफोर नै जोंहा दिनै देबायानो आरो ओमफ्राय खायसे खायसेया माने गाबोन देगोन आरो ओमफ्राय नै जोंहा दिनैनो देबाय लोगोफोर गाबोन देबा मोसौ खमै मोनो ना मा होनदों रोंगौहाय नोंबो गाबोन दमियाव देया लोगोफोर जोंना दमिनि सिगां देखायो आरो बाखिया माने फिथा देबाय दं आरो लोगोफोर ओमफ्राय आङो माने ओंखाम संनो होननानै इसिङाव हाबफैलायबाय लोगोफोर ओमफ्य दिनै माने जेबो गैयाहाय लोगोफोर दिनै माने मुलाजों आलु अनला संहांदों आरो लोगोफोर खारै ओमफ्राय नै आङो आलुखौजों मुलाखौजों थावजों फ्राम एवना लाखाबाय आरो लोगोफोर खारदै ओंख्रिबाबो जोंहा थाव होखायो आरो लोगोफोर थाव ओमफ्राय रं होगोन आरो अनला ओंख्रिया मोनबाय आंना मोदोमफ्रुनो मुला आलु अनला बरिया मोदोमफ्रु आरो ओमफ्राय दुन्दिया गोरलै लकेल हरबाय आरो लोगोफोर जि बायसा गोथाव मोनखाबायना साखिनायावनो बरिया गोथाव लोगोफोर मानसियाना माया अनखौ देखांबाय आरो लोगोफोर नै ओमफ्राय खान्थायाव खान्थासे ओमफ्राय दाबोराव दाबोरसे बेखिनि अन ओंखारबाय आरो गोबांथार जाबाय लोगोफोर नै सिबिं आरिखौ एवखानानै देनिसै आरो लोगोफोर ओमफ्राय नै एवखांबाय ओमफ्राय नै गुरु मिथायाबो हाखांबाय आरो गुदुं देयाबा गेब्लेया रायजोफोर गुदुं देयाबाथाय गेब्लेया होनलायबायहाय सासे गुसुबाथाय गेब्लेया बिलाहिजों आलु लाब्रा एवबाय ओमफ्राय अनला खारै ओमफ्राय आरो आलौ बाथोन आरो दुन्दिया गोरलै आलौ बाथोन जाखां लोंखां नै फिथानि खामानि मावलायबाय आरो लोगोफोर माबा थावनि आसि बानायनो ओरै होननानै नोंहा मा डिस्टार्ब मामि मा डिस्टार्ब मा फिथा एवहांदो नानि जोंहा हो आसि ओमफ्राय एन्थाब ओमफ्राय लावदुम हो लावदुम फिथा लावदुम नुमानो मा हेल' लोगोफोर नोमासै बिदिनो हामा रायहरगोन
नोंखो मानसिफोरा लोगोफोरा रायहरो मा गथ'सो बेलाय ओरैनो फिथा सावनो रेडि जाबाय आरो लोगोफोर जाखां लोंखां गय खानसे ज्रोम जानानै ओमफ्राय नै दा फिथाखौ माने मानसि बुरजानि फिथा नालाय लोगोफोर माने मावब्रबबाथाय जाया आरो ओंखायनो नै माने मोनासिनिफ्रायनो मावनो रेडि आरो दा टाइमा मथा मथि 3टासोल' जाबाय लोगोफोर बांद्राय टाइम जायाखै माने ओमफ्राय 3टानिफ्रायनो सुरु खालामसै आरो फिथायाबो माने गोबां नालाय आसि मोनसे माबागोन बानायगोन ओमफ्राय आरो एन्थाब मोनसे बानायगोन ओमफ्राय आरो लावदुमबो दंबावो लोगोफोर देनो गोनां ओमफ्राय नै दा आं अर जरायना लाबाय आरो लोगोफोर फिथाखौ सावनो थाखाय थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर फार्स्ट सावनाय फिथाखौ माने खोलाखैजा गार'नांगौनो लोगोफोर मोदाय दावदायनो ओंखायनो आं नै मोनसे गार'नो होननानै एकदमबारे दोंदों आरो मा मोनसे नियम लायो लोगोफोर फार्स्ट सावनाय फिथाखौ माने गार'लायनांगौ आरो मोदायफोरनो एन्थाबफोरखौ आरो जानला मोनला सावबाय थाजायाना मागो नङाब्ला ओंखायनो नै रोङा मोनथारदो आरो फिथा सावनो लोगोफोर माबा खये खथेसो जालायलांबाय नै रोङा गावस्रा जादों आरो लोगोफोर एडजास्ट जायाखै माने लोगोफोर सावबायबो थानाय जाया नालाय मागोबाल' सावजायो एन्थाब फिथाफोरखौ आसिफोरखौलाय ओरैनो सिथावफोरखौलाय सावबाय थानाय जायो आरो मा मिनिख' दावलेब आं होननायखौ मा मिनिलाबायबायसो बरिया इसे गावस्रा जादों आरो आथायासो खम नामा आथायानो खम जादों खोमा गावस्रा जादों ओइ अरथाबो नैजो नै मेथाइ गुरजो अरथाबो मेथाइ गुरजो बोरै जाखांगोन होनबा मागोनि नामाव जानोसै लोगोफोर गुदुंनो हाब्बाय गाबफोरखौनो लाना जाबाय गैलालै फिसाखौ लाब्रा इसे टेस्टि गोदै जादों लोगोफोर गोथावनो मा जायोख' माथि मिलांगा फिथाइ होआखै गथ'नो फिथाइ होयिनि दिन बुदा गथ'आ फिथाइ होआखै बिमायाल' जादो नै आरो सासेबो फिथा मोनजायाखै नै मा खालामदोंलै आमब्रालानाव लांदोंमोन आं फांसे मा खाना फैजोबदों नै लोगोफोर माबा सिथावखौबो माने एवखानानै दोनबाय आरो खान्थासे मानि एवखाबाय आरो लोगोफोर बिजावजालि 4 नाम्बारा आंना बरिया ओमफ्राय गाबोन एवलायला आरो जानायल' गाबोननि खामानिया माने